पिटी मानसिफोरासो गिदिर गिदिर खियो नोंबो गिदिर गिदिर खियो इनका गिदिर गिदिर खियो उदै गोदां गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर दा मोनाबाय मोनानि फरिखायानो गामियाव पक'रि सावनायलाय आइमोना बेखौनो जानो होनना थांगासिनो आङो हारसिंहाय बिराद जादों आरो लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि गामिनि दखानाव पक'रि सावनाय दखानखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना गामि एरिया नालाय थ' भिडिअ खालामबाय थानोबो हाया बारा जेब्ला जों दंखायो थ' पक'रि सावो घुगुनिबो सावो दाउदै ओरै फानो आरो नाथ' आं मा जायो मा जाना फैयो आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा खोमसियाव आङो लाइट लगायनानै भिडिअ बानायबाय थालांदो बबेबा सौग्रोनोसो जानाय हानाय आरोना आङो गैयासन मानसि जाबासो जानो बायो मानसि गैयाबा जागोन दा बन्द' खालामसै दखानखौ आयै खामजायाखै बन्द' खालामसै ना मा होनदों माइमनिखौलाय आरो अ थावाग्लाय होनदो खुगनिया गैला जायो दङ खामफ्लाय ज'नैलै एबे मा गोलैदो एम्फौ गोलैदो आलु भाजा कल्पना लाहानि नोंखौ बिरसोननिसो बिमानाव मोनलायो हा माबे अ नैबे अ आइया हरनाया जोंनिया लाबो खुगनिखौ जानो होमबालाय कल्पना खुगनि प्लेटसे जानो आइयालाय मा जबाय थानायथिंलाय हारसिंलाय हा आइखौ आङो सिगाङाव होगोन दिनै दे भिडिअआव नोंखौ फैसाया जोबबोथ' इदिबालाय आइयाबा जानो जायामोन खुगनिखौ हायै खुगनि जानोबा जायामोन मा जादों मालपुवा आइला हालाय मा दिनै आलु बाथोन नामा आलु बाथोन जाया दिनै आलु बाथोन दो मादो जेबो गैया ना गोरान होयो जाया ना गोरान आफाया ना जायो दिनै जालिया आरो दय जाखांबाय खुगनिया तारमान टेस्टि जादों जांलै दिनै आथा नुदों सन दिनै आथा नुबा टेस्टि नाङो सुलु मुलु जाबा माबा नाङा बारा आलुलाय मोनग्रा मोननै गैया हा मा मस्ला बानायलायमोन आलु सब बिराद जानो लुगैयो दाउदै होननानै नुना इमान गाहाम मोनसन माबा फालु गोनांसो न' बेलेगखौबो जाखानो गाहाम इखौ नङा दे फालु गोरानसोना जानानै थिगसे खिनांगौ गाबोन न' आयै आइ पिटी मानसिफोरासो गिदिर गिदिर खियो नोंबो गिदिर गिदिर खियो इनका गिदिर गिदिर खियो उदै गोदांफोरा बिसोरनासो इमान गिदिर गिदिर खियो जि लेथ्रा बुंना लायो बिरसोनाबा गिदिरखाय गिदिर गिदिर खिनो नङा उदैया बिराद गिदिर ना ओरै जनायावनो आथिं गोलाबदो बोलोआ नांहैयोलै खालाङो नामा दिनैनिया आइया इमान गोथाव संनो रोङैनो सोरबाफोर जानोबा जाफायनो हागोन मालपुवा आइनो मालपुवा मोनसे माबा होनो ना मालपुवा मोनसे आइमोननि दखानाव फैनो हागोन ना इमान भिट'रियासो फालांगुरियाव हाबना फैनांगोन आरो एकदम सिङाव लाबथिंनांगोन इयांखो उन्दिगोन दाबाबो लाबथिङानो बिरसोना लाबथिङानो
Hina bosan gakoनांगोन इखो आंहा कल्पना दंखायो न कल्पना कल्पनानि गोसो जानायदो थिगसो जागोन जोङो आं बाजै जाना इतरा जाहोथारा खेबसेल' दावदै मोनजाबाय आङो इयाव माबायाव ओइ आं मोनजादोलै बाथौ फुजायाव मिस्टि जाथारा जों आं मिस्टि मोनजाबाय दावदै जेराव थाबाय थायो जानोबो लिङा अ इयावनो जाबाय आङो बे जाग्रा जायगानाव नङामोन जों नैबे पात्ता मोनासै आं ओमफ्राय थिखांना लानिरा जाखो नाया मा दङ आरो कल्पना दावदै दङ नामा मा दङ दावदै गैला मालपवा हरलाय होमबालाय मोनसे आइथिं मालपवा जादों नांगौ फुख्रिबो गाहाम सोमा जानाय पुकुरि जायो मस्त' बोरैबा नों आइनिया माबा जाबाथाय आं भिडिअ खालामना होगोन दे आयै दे हा जाबाथायानो फुजियानो फार्स्ट माबा जाबा फट' थिखांनो फैगोन आं जुखानि सैमाया जाबायदि गब गबनो गेस लादों आङो बाबुनि माबाया हामबाय मेगना माबा जानाया आरो मा सियाव गरजोर माने मasa biha dena army sami bra ma khabasan माबा जागोन दा मास्टर नामा नोंनिया मास्टर माबाथाय इसानि आमाय बायदि आयं बोरै बायदि सेरेल गोना जागोन बासा मालपवा man bujar suninya ya मालपवा bujar tahun जादों होनदों दाखालिबो आं बिराद गोथाव मोनजादों मालपवाखौ दिनैबो गोथाव मोनजादों मयदा आन्था नामा आत्ता खावबा मोजां जायो मालपवाया ओमफ्राय ज' खावबा मोजां जानो नागिरा बेस्रा जोबोद इन्दु गुदि जालायो नोंथां सिगां माबा जायो न' गोरा जायो जानो सात मोजां जाया स' नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बाय बाय